हेलो लोगोफोर बयखौबो आंनि चेनेलाव आरोबाव आं फिन खेबसेबाव बरायहरबाय आरोबाव आं बैसागु बोथोरनि बयनिसिमबो गाहाम हामलायनाय बावहरनाय थाबाय आंनि इउटुब लोगोफोरनिसिम। ओमफ्राय आं इउटुब बानायैयाबो बुहुत गोबाव जाबायमोन, मानो होनबा आंना मनिटाइजआवहाय एसे प्रब्लेम जादोंमोन। ओमफ्राय फुरा माने बानानै थादोंमोन आरो आं। ओमफ्राय दा नै बैसागु बोथोरखाय एसे इनार्जि फैफिनदों ब्लग बानायनो। ओमफ्राय आं दिनैहाय मा खालामो लोगो नोंथांमोनाहाय नायलांदो। ओमफ्राय आं आसा खालामो लोगो नोंथांमोनहाय आंनि बे ब्लगखौ मोजां मोनगोन होननानैहाय। नायदो लोगोफोर, बैसागु जानायजों लोगोसे आंनि ब्लगखौबो इन्जय खालामनो नङा होमबा। दा लोगोफोर ओमफ्राय आं आदैनो मोनसे बैसागुनि गिफ्ट होनो नागिरदों। दख'नानि सुनाय मा होनोमोनलाय गस्लाखौहाय गाव माखौ फसायो ओमफ्राय बासिगासिनो दं आदैयाहाय। होमबा नोंसोरबो नायदो लोगोफोर अबे मोनसेखौ फसायो आदैया। आदै गोमोखौ समायदोंमोन, फिसा गैला आरो गोमोजोंनो समायदोंमोनहाय आदै। दा गुदलि बाजाराव मफेदजों थांनानै सुकुम लानानै फै। सलायनो हायाबा नारबानो जाबाय। 10 थाखाल'सो लायोना। बेखौ बारा बेराखै, समायाखै, बिदि साजियाखै बेजों। नोंना बडिया गिदिरसिन नालाय। ए गोमोखौ गानबासो बर'नो। बेखौनो लादो आदै। बेसेबां? खमायदो बाल बैसागुनि एसे। बारा जाजोब्बायहाय। बारा जायो नामा? दे 400 लादो। बैसागुनि जों नों खम होआबाना गेसफोरनो नों बारा ला जोंनो खम हो। गेसनिबो बारा मोना, बिनो एखेयानो। 400 लादो 400। आं दा होफैगोन र'। दाम जाजोब्बाय नालाय। आं दा होफैगोन। गांसे लाबाय बेखौ नै 400नि। 400 लादो मा। बैसागुनि जों एसेबो खम होनो नागिरथारा। र' होफैगासिनो दं आं। खामफ्लायनो नै। गोजौआव हान्थुगोलाव दं आदै। गोजौआव हान्थुगोलाव दं। गस्लाया ओमफ्राय एसे गिदिरसिन जाबाय नै, फिसा गैलानो। मा गाव फसायनायखौहाय। आदैखौ जोङो एक्टर बानायनो नागिरदों बैसागुनि मोसानि। खामासै थाबोबायना। अबेखौ फसायो आदै लादो। आं जेबो जायो। नङा गस्लाया देरसिन जाबाय दं। बेलेग कालार लानो ना गोमो लानो? जागौमोन जानायालाय गस्लाया। नोङो बेखौनो लादो आरो साइडखौ सिलाय दे। बेसारा बेखौ बजायदोंमोन गोमोखौहाय। जोंहाथ' बैसागु मोनजा नालाय बावनो रंजायो जोङो, माथो खालामबावनो नङा होमबा। नै नोंहाबो लादो, आजालिनो हैदो। आजालिनो हैदो, जेबो गैला बैसागुनि। मिथियालै लुगैना दं नामा बोराबदों मैया आरो लोंजानो बोराबदों लुगैना थांफिनदों। दे गाननायदो आदै, माबायदि नुयो बैसागुनि। नावलाय आदै। नैबे मालिकआ, नै दखान मालिकआ जोंनि मोसायाव दंखायो नालाय, बेनिफ्राय लाबाय। सुख्रेबदो आदै दा गुदलियाव। लादो टपिकखौ नोंहाबो। समायदों। बैसागुनि शपिं खालामदों नै बाहायसो जोंना जायगायावनो लाबाय। खामानिखौ नों मानो दाबो मावाखै? दे आदै दा स्क्रिप्ट हैदो नोङो, ओमफ्राय गाबोननिफ्राय गाननानै थानांगौ नों बैसागु जोबजासिम। खामानि मावनायाव गानबाय, खामानि मोजां मोननायनि ना बर' जोहोलाव। आदसा हो, आं फैसाखौ होगोन। ओमफ्राय दाहाय बेलासियाव सुख्रेबनानै गाबोननिफ्रायनो गानबाय थानांगौ नोङो बैसागुनि सानथाम। गाबोन 1 थारिख ना गानथारनांगौ बैसागु बायजासिम। सुनाङा दे। ओमफ्राय दा लोगोफोर नै बारिगाबारि गामिनि गथ'फोर नानिमोन माने बैसागु मागिनो फैदों। बैसागु बोथोर नालाय, होमबा बे नानिमोन मोसानायखौ नायदो माबायदि मोसायो। नानिमोनाहाय जा मोजां मोसाखायो। मा नोंसोरबो नायदो। मोसाद' मोसाद' बैसागु। आयौ सैमाया आंनि खाथियावसो फैबाय नै, आंखौ सिनायबायदां। ओइ मा नाम नोंना? मा नाम? सैमा बे एखेथार। मोसाद' मोसायाबा बोरै फैसा हरनांगौ दे नोंसिनो। मोसायाबा बोरै फैसा हरनांगौ। मोसाद'। मोसाद'।
लाइन गैया ना लाइन गैया ना लाइन हाथोंहाय मालाय मोसाथों बैसागुआव मोसानाया मा जाखो एसे मिनथों जरासो गाना मोजांथार नोंसिना सोरखौना बा मेंबायबो दसेनो मेङो गावस्रा औ गाना मोजांथारमोन नोंसिना सल'आ दे मोजां जाबाय बेसेबां मोनखो मागिनाया बेसेबां मोनखो मागिनानै बेसेबां मोनखो मोनसाबबाय हरदो राजु हरदो बाल नों हरदो जायखिजाया दे बैसागुनि गथ'फोर मोसाफैदोंमोन ओमफ्राय बेखौ आं दसे नायबाय ओमफ्राय ब्लग बानायबाय ओमफ्राय आङो बैसागुनि बे ब्लगखौ बावनो दोनथ'बाय बैसागुनि ब्लग माने दिनैनि सानसेनि ब्लगखौ आं बावनो दोनथ'बाय लोगोफोर आरो आं ब्लग बानायैहाय बहुद गोबाव जाबायमोन ओमफ्राय एसे प्रब्लेम जादों आंनाहाय माने ब्लग बानायनायाव आरो ना मनिटाइज जानांगौ टाइमाव एसे प्रब्लेम जादों ओंखायनो आं माने ब्लगखौ बानायथ'वाखैमोन ओमफ्राय माने बानानै थाथ'दोंमोन आरो आं आरो एसे इडिट खालामनो मानोबो बानानै दंखायोमोन नालाय बानायथ'वाखैमोन ओमफ्राय नैबे बैसागुआवसो आं गोदानै बानायफिनबाय होमबा नायदो लोगो नोंथांमोनहाबो बाय बाय